मावबादाखौ खुंनो मोननायाव आङो बर' बिफानारि गाहाय जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। सिगाङावनो गासैबो महरगिरि जायफ्रा बेवहाय बाहागो लादों महरगिरि हिसाबै दिनैहाय रल खालामदों बिथांमोन गासैनिसिमबो स्क्रिप्ट राइटारखौनो होन डिरेक्टरखौनो होन मिउजिक डिरेक्सनखौनो होन गासैबो आर्टिस्टफोरनो आंनि अननाय मोजां मोननायखौ आङो बावहरदों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो थांखि लादोंमोन जे जों बुंबायानो थाखायो ड्रामा एबा थुनफावथायखौ जों खालि लेखायावल' लिरनानै दोनब्ला जाया, बेखौ जों प्रेक्टिकेलाव लाबोनांगौबा जों एक्टिं खालामनांगोन आरो बे एक्टिं खालामब्लासो जोंनि जि लिरनानै दोननाय थुनफावथाय बियो माने आबुं महर मोनगोन होननानै बेखौ जोङो माने बुंनाय खोनायो बा बुङोआनो एबा नंगौबो। माने बिजाबावल' थायोब्ला बेखौ गासैबो सुबुंफ्रा माने बेखौ मोनस्लाबा। मानो होनबा गोदोनि दिनावथ' जों नुनो मोनदोंमोन जे गोदोनि मानसिफ्रा हांखो सिनायनो रोङामोन, फरायनो हायामोन। बेबायदियावहाय जोंनि थुनफावथाय लिरगिरिफ्रा बेखौ स्टेजाव जौस्राङाव दिन्थिनायनि गेजेरजों जोंनि माने सुबुंफोरनो गियान होनाय बे माबाखौ आयदाफारिखौ लादोंमोन। मानो होनबा एरिस्टटला बुंखादों जे ड्रामाया मा होननानै बुंदों इमिटेसन अफ एक्सन। जों जायखौ सानफ्रोमबो मावबाय थायो बे मावनाय खामानिखौनो जोङो थुनफावथायनि गेजेरजों बेरखांहोनाय जायो। आरो बे जों सानफ्रोमबो मावबाय थानाय बे मा होननानै बुंदों बे खामानिखौ जेब्ला जोङो एक्टिंनि गेजेरजों दिन्थिसिननो हागोन जौस्राङाव, अब्ला बे बांसिन रोखा जागोन आरो जोंनि नायग्राफ्रा बेखौ नायनानै सोलोंनो हानायनि खाबुखौ बांसिन मोनगोन। फरायनानै माने फरायनो हाग्राफ्रा फरायबाय। गोदोनि दिनावथ' हांखोखौनो सिनायनो रोङामोन गोबाङानो। बेबायदियाव माने स्टेजाव दिन्थि सतिस चन्द्र बसुमतारी, दारेन्द्रनाथ बसुमतारी, उमेश चन्द्र मोसाहारि, सला उस्ताद मोनहा बिथांमोनहा मा खालामदोंमोन बे जौस्राङाव दिन्थिनानै माने मानसिफोरखौ सुबुंफोरखौ गियान होदोंमोन। आरो बेबादिनो दिनैबो जोङो जुदि बांसिनै जोंनि मानसिफोरखौ गियान होनांगौब्ला बे जों जौस्राङाव दिन्थिनायनि गेजेरजोंसो जों होनो हायो। दा बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव जोंखौ मदद होफैदों जोंनि 2009 मायथाइयाव जोनोम मोननाय, क'क्राझारावनो जोनोम मोननाय लोरगि थियेटार हानजाया। लोगोसेनो बेवहाय जोंखौ मदद होफादों जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो थानाय सेन्ट्रेल मिउजियाम। मोनसे सेन्ट्रेल मिउजियाम जोंहा मोनसे माबा दङ, फसंथान दङ। बिथांमोनहाबो जोंखौ बे हाबाफारियाव मदद होफादों। बिनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों। दा बेवहाय जोङो गोदान मोनसे थुनफावथाय लाबोनानै फैदों आरो बे थुनफावथायखौ उदां बसुमतारी लिरदों। आरो उदां बसुमतारी सासे सिफुं दामजु दामगिरि, जोंनिनो एलुमनि, बर' बिफाननि एलुमनिमोन। आरो दिनै जि थुनफावथाय लिरदों गोदान लामा, जोबोद मोजां जादों ड्रामाया। एखेबारे माने ड्रामा मुंनि ओंथिजों ड्रामानि गासै माबाफ्रा थासारिफ्रा आखुथाइफ्रा खोब मोजाङैनो बेखौ बेखेवसारनानै होनो हादों। ओंथिया आबुं जाहैदों। मोनसे गिदिरथार बेवहाय मेसेजखौ जों नुनो मोनदों जे जोङो खौसेथि जानानै जों खामानि मावोब्ला बयबो माने जोङो गोजोरै जों गसंथानो हायो। लोगोसेनो जों ससाइटिखौ जों सुस्रांनो हायो। आरो बे जोंनि जि इन्दि लुनायनि कालसारखौ बिथांमोनहा दिन्थिदों, इन्दि एम्फौ फिनाय, इन्दि लुनाय, बेफोर जोंनि एखेबारे गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय आजै आजौनि जोंनि बर'फोरनि हारिमु। बे हारिमुखौ जों दिनैहाय मडिफिकेसन, गोदान आदब खान्थिजों जों दिनैहाय एम्फौ फिनांगौ। आरो बे एम्फौ फिनायखौ जों दिनै दोरोङारि थासारियाव दोनालासिनो बेखौ जों ग्लबेल मुलुगावहाय जों लांनांगौ। बिदि जोंनि माने मेसेज। आरो बेवहाय खौसेथि मावोब्ला जों जाफुंसारो, बिनि मेसेजखौ जों नुनो मोनदों। माने ड्रामाजों जोंनि एक्टिं खालामग्राफोर गासैबो आर्टिस्टफोरखौ आङो जोबोद साबायखर बावहरगोन जे बिथांमोनहा साफा फरायसासो। जोंनि दा फरायफुबाय थानाय MA नि फरायसाफोर दङ, लोगोसे जोंनि संजिरगिरि फरायसाफोर दङ। दा बेवहाय बाहेरनिफ्राय माने बिबुंगिरि हिसाबै जोंहा मनिदिपा ब्रह्म फैदों, CIT आव मावो बिथाङा एसिस्टेन्ट प्रफेसर। लोगोसे भेलेन्टिना बसुमतारी फैदों, बिथाङा गुबुन गुबुन खामानियाव जड़ित दङ। बिथाङा सावथुनावबो एक्टिं खालामो, ओरैनोबो स्टेजाव एक्टिं खालामखाबाय। दा बिथाङा बुंदों जोंनि सिगाङाव जे बे 20 साननि जि वार्कशप मावबादा, बे मावबादायाव बाहागो लानायनि गेजेरजों गावनि जि एक्टिं केरियार बेखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामनो होननानै बिथाङा जोंनियावहाय मुं थिसनफैदों। आरो जों दिनै प्रेक्टिकेलि जों मेगनजों नुबाय बिथांनि एक्टिङा माबादि। हयथ' बेवहाय डायलगानो गैयामोन खोमा, खिन्थु बै एक्टिंजों एडजास्ट खालामनानै बिथाङा डायलग माखासेखौ माबादि माने एक्सप्रेसन खालामदों,
माबादि खिन्थिदों जोबोरैनो माने बाख्नायनांगोन। दा बेफोरबायदिनो बिथाङा बुंखादों आं स्किलखौ माने एक्टिंनि स्किलखौ आङो जाहाथे आरोबाव सोलोंबावनो हायो बिनि थाखायनो आङो बेवहाय एडमिसन लाफैदों होननानै बिथाङा बुंदों। दा जियानो जायाथोंसै जे साफ्रोमबो गावबा गावनि रलखौ जेरैबादि मोनदों बे साननै जिनि गेजेराव एथ' मोजां मोनसे ड्रामाखौ फुल लेंथ ड्रामाखौ जे एथ' मोजाङै एक्टिं खालामनो हादों बिथांमोनहा थारैनो जोबोद गोमोथाव। लोगोसेनो माने स्क्रिप्टखौ आं बाख्नायगोन। स्क्रिप्टआ बिराद स्ट्रं आरो डायलगफ्रा गुसुं गुसुं सुंदोब सुंदोब आरो बेवहाय नायग्राफ्रा जेबो बरिं जाया आरो बै डायलगफोरनि गेजेरजों गासैबो थासारिया बेरखांलांजोबदों। बिनि थाखाय आङो उदां बसुमतारी बिथांनिसिम जोबोर हामलायनाय जासिहरगोन। लोगोसेनो लोरगि थियेटार हानजाखौ दैदेनग्रा जोंना सोमदोन ब्रह्म बिथाङाबो दिनै नुजाफैनो हादों, बिथांमोनखौ आं साबायखर बावहरगोन। लोगोसे जों जागायनायनिफ्राय जोबजासिम दिनैसिम एखेबारे नांथाबनानै दङ लोरगि थियेटार हानजानि गाहाय नेहाथारि सन्जिब कुमार ब्रह्म बिथांनोबो आं साबायखर बावहरगोन जे बिथांमोनहा जे बाया मोजोमा बेबादि लोरगि थियेटार हानजानि गेजेरजों बेफोरबादि ड्रामाखौ जि ड्रामाया जोंनि बर' समाजाव दिनै जोङो बुंनो थाङोब्ला एखेबारे थैहां थैहां अबस्थायानो ड्रामाखौ जोंनि मानसिफ्रा दिनै बांद्राय गोसो होआखै। दा बेबायदियाव बिथांमोनहा जे लोरगि थियेटार हानजाखौ दानानै दिनै माने मिरु जिरु ड्रामाखौब्लाबो दिनै मुलुग दरबाराव लांनो बिथांमोनहा थैथां नाजादों। बिनि थाखाय आङो लोरगि थियेटार हानजाखौ जोबोद जोबोद साबायखर बावहरगोन। लोगोसेनो बेवहाय बाहागो लाफैनाय साफ्रोमबो महरगिरि आर्टिस्टफोरखौ आङो साबायखर बावहरगोन। आरो बे 20 साननि जि हाबाफारि बेखौ क'अर्डिनेसन खालामदों जोंनि डक्टर लाइस्रि महिलारि बिथांखौबो आं जोबोद जोबोद साबायखर हरगोन। बिथाङाबो एथ' बिजिनि गेजेरावब्लाबो फेमिलिनि बार्डेनखौ लासेयावबो दिनै बे हाबाफारिखौ बिथाङा मोजां मोजां सामलायलांबाय। बेनि थाखाय आं बिथांखौ साबायहरगोन आरो लोगोसे सरजाबनानै थांनाय गासैबो टेकनिकेल लाइननि सुबुंफोरखौबो आङो गासैखौबो सोद्रोमा बिथांमोनखौ आं साबायखर बावहरगोन। लोगोसेनो जोंनि बर' बिफाननि गासैबो बिबुंगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावहरगोन। लोगोसेनो जोंनि सेन्ट्रेल मिउजियामनि जायफोर मावबिबानगिरिफोर डिरेक्टरजों लोगोसे मावबिबानगिरिफोर बिथांमोनखौ आं साबायखर बावहरगोन। लोगोसे लोरगि थियेटार हानजानि गासैबो सोद्रोमाफोरखौ आं साबायखर बावहरगोन। आरो बेफोरबायदि हाबाफारिया जाहाथे इयुनाव जाबाय थायो। जिहेथु दा जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बे अडिट'रियामा दङ, अडिट'रियामनि गेजेरजों जोङो फैगौ समफ्रावबो जोङो खोब मोजाङैनो बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थानो हागोन। आरो बेबादिनो जोंनि माखासे गोमालांनो नागिरनाय ड्रामाखौनो होन बा गुबुन गुबुन बिथिंखौनो होन जों इयुनाव आरोबाव बेखौ फोजौलांनायनि लामाखौ लानो हागोन होननानै आं मिजिंथियो। गोजोन्थों।